हरब्लाबो मोनसे भिडिअ सफैदों बबे जायगानि जागोनथाय मोनसे खोथाया साननो गोनां जानानै फैदों फरायसा आफाद हिसाबै बहाबा माबा मोनसे एवारनेस प्रग्राम खालामनो थांदों बा खालामदों बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिथांमोना एवारनेसनि मुङावहाय गोबां जायगायावनो बिथांमोना भट बिनो थांनायखौसो जों खोनाबाय थादों बा नुबाय थादों दा बिथांमोना एवारनेस प्रग्राम लायालाफानो बा भट बिनायनि मोनसे माबा मिटिं होननानै लिंहरोब्ला जों इउपिपिएल नि जानानै ओंखारदों होननानै डिक्लेयार खालामना होयोब्ला स्रा जायो बा मोजां जायो एवारनेसखौ लादों मानि बिसय लादों एवारनेस प्रग्राम एवारनेस सांग्रांथि प्रग्रामखौ बेफोरबायदि गाबोनबो सांग्रांथि हाबाफारि समफोरबो सांग्रांथि हाबाफारि एवारनेस प्रग्राम गाबोनबो मानि एवारनेस नङा होनबा हायोब्ला ड्राग्सनि हेंथायै एवारनेसखौ मानो लानो हायाखै आरो दा ड्राग्स गान्जा बेफोरनि फारसे मानो लानो हायाखै ओरैनो एवारनेस प्रग्राम फिसा लाबाय बावहाय राजनितिकनिसो खोथा बुंहैयोब्लाथ' बोरै जानांगौ जाखो नोंथांमोना दिनै फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि हिसाबै ना बेफोरबायदि एवारनेस फिसा एवारनेस खालामस्लायस्लाय मोनसे जों इउपिपिएल नि जानानैनो भटखौ बिनानै होगोन होननानै मोनसे स्टेटमेन्ट मानो होनो हायाखै मानो दिनै एबसुनि बेनारखौ लानानै बिथांमोना मानो बेफोरबायदि भट बिग्लुंनानै होबाय थादों मानो डिक्लेयार होनो हायाखै नोंथांमोना जों इउपिपिएल खौनो सापर्ट खालामबाय बा इउपिपिएल खौनो जोङो रायजो राजाफ्रा भट होनांगौ होननानै मानो बुंनो हायाखै दा स्रोदनो बिदि एवारनेस खालामगोन सोरबाया भिडिअ खालामगोन फरायसा आफादखौ हगारगोन बदनाम जागोन बेफोरबायदिजोंथ' बोरै जानांगौ जाखो थ' बेफोरबायदि बाथ्राखौ फरायसा आफादनि बे बाथा बुथा खुरियाबारिया साननैसो एबसु अफिसाव थाफ्लागोन फेक एकाउन्ट खुलिगोन बायदि रोखोम बुंगोन खुनु एबसुआ मानो जोनोम जादों बिनि बिसयै जेबो मिथिया गाव एबसु अफिसाव मानो थादों बेखौ जेबो मिथियै ना बेफोरबायदि मानसियासो दिनै एवारनेस प्रग्रामाव आग भाग पलिटिक्सआ मा बुस्थु ना बेखौ मोजां ब्रेनाव सोना ला रोङि मानसियासो दिनैहाय फरायसा आफादाव दङ होननानै आं सानगोन आरो बिथांमोनानो दुनियानि जोबथा लेथ्रा खामानि मावग्रा बेफोरबायदिसो होननानै बुंनांगोन दा दिनैहाय फरायसा आफादखौ दिनैहाय बयबो मान सनमान होयो जों बुंदोंब्लाबो जोंनि गोसोआ एफाराब लेथ्रा गोसोजों दासिमबो सानफेराखै फरायसा आफादखौ कय एकजन व्यक्तिफ्रा दिनै फरायसा आफादाव थानानै एवारनेस माबायदि एवारनेस हाबाफारि लाबाय थादों दिनै एवारनेसनि नामावहाय एफाराब पलिटिक्स सोरबा सासेनो भट बिना होनांगौ बेफोरबायदि गाहायाव थांथारबायना फरायसा आफादा एफा गोथार आफादलायनो एफा गोथार आफादा बेफोरबायदि एफा नेहात खामानियाव थाङो नामा जोबथा नेहात खामानियाव थांदों दिनैहाय मानोथो डिक्लेयार होनो हायाखै दिपेन बर'आलाय मानोथो दिनैहाय बुंनो हायाखै एबसुनि बै बे गिदिर गोलावफ्रालाय थाखा फैसा लानानै बिदि स्रोद थाखुमाबाथ' जानाय नङाना सोरबा सानैसो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ एवारनेस खालामहैथां नै उमुक नों एवारनेस खालामहैथां उमुक जायगायाव बिदि थुनज्लायबाय थाबा जानाय नङा फरायसा आफादखौ मोजाङै लाखिनो नाजा ओरैनो एवारनेसनि नामाव सोरबा सासेया भिडिअ खालामगोन हगारगोन बुंगोन एबसुखौ लेथ्रा बुंगोन ना जोंबो एसे उसुबिदा नाङोलै फरायसा आफादाव थाबानो जे फरायसा आफादनि सासे लिडार जाथारनांगौ बे नङा जोंबो फरायसा आफादनि साफा मेम्बार सोद्रोमा होनना बुंनांगोन जों दिनै एबसुखौ दिनै बुंदोंब्लाबो जोंनि गोसोआ एसेब्लाबो आघात मोननायफोरबायदि मोनो थेवबो मा खालामनो उफाय गैया राजनितिकआ दिनैहाय
सोरबा एबसुआव थाग्राफ्राबो दिनैहाय सोरबा BPF खौ मोजां मोनग्रा थागोन एबसुआव थाग्रायाबो दिनै BJP खौ मोजां मोनग्रा थागोन एबसुआव थाग्रायाबो दिनैहाय सोरबा UPPL खौ मोजां मोनगोन এই बुलिनि जे एबसुआव 100 मोजां मोनगोन UPPL खौ बे नङा माब्लाबाबो जानो हाया बियो आरो एबसुआव जिसिबां थाग्रा मेम्बारफोर दं बिथांमोनाबो सोरबाया BJP खौ मोजां मोनो जायनि जाहोनाव दिनैहाय कयेकजन बर'नि दैदेनगिरि आसामनि मन्त्रि दैदेनगिरिफोरजोंबो सिदा बुंहरजायो आबसुखौ बुंहरो आंनि खोमाजों खोनानाय आंनि मेगनजों नुबोदों सानसे समावहाय एबसुखौ माबायदि बुंहरदों एबसुआ दिनै लाजिनांदोंना नाङाखै बे समाव आबसुनि दैदेनगिरिफोरा लाजि मोनबोदों दिनैहाय बिथांमोनखौ आं बुंनो थांला आसि थुनानै बुंनो हायो नाम मख'नानै आंजों लोगोसे रिपर्टारफोरबो दंफायोमोन जों बावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि दैदेनगिरिफोरबो दंहैयोमोन अब्लानि समाव आबसुनिफोरखौ माबायदि बाथ्रा बुंहरदों जों दुखु मोनदों अब्लानि समाव बुंहरनायाव थेवबो बे हुदाखौ एबसुनि मेम्बारफोर सोद्रोमाफोरा दिनैहाय बेफोरबायदि गियानफोरखौ नागाराखै सोरबाया एवारनेस खालामदों थिक खालामनांगौ आं खालामनाङा बेखौ होननानै बुङाखै ड्राग्सनि हेंथायै माने एवारनेस खालामाखै खालामबाय थालाय दैलिनो माबा एवारनेसनि नामाव माबा पलिटिक्स माहायबा सोरनोबा भट बिना होनाय सोरनिबा माबा बिना होनाय हा बेफोरबायदिथ' जाया दाखालिबो सानैसो बुंबाय दिनैहाय जों भट बिनानै होगोन होननानै बायदि रोखोमनि बाथ्रा ससियेल मिडियायाव दिनैहाय गोसार जुबलांदों थ' दुखु नाङोलै माब्लाबा फरायसा आफादनि माखासे खामानि मावनाय मानायफोरखौबो एसे बुङाब्लाबो बुंनो गोनां बायद'ता जानानै फैयो दा नैफोरबायदि मोननैसो भिडिअ क्लिप्स मोनफैदों दा बेफोरखौ डाइरेक्टनो खोन्थानानै होब्लाबो दा बेफोरो दुखु मोनगोनलाय फरायसा आफादनि कयेकजन बाथा बुथा एबसुआ मा बुस्थु बेखौ मोनथिया एबसुआ खय बोसोर स्ट्रागल खालामदों एबसुआ दिनै बेसेबां उखैहाबनानै थादों एबसुआ दिनै बहा मा आन्दोलन खालामदों बेफोरखौ मोनथियै बै व्यक्तिफ्रानो फेक एकाउन्ट लागोन बायदि लेथ्रानो बिमानि प्राइभेटनो बिफानि प्राइभेटनो बिब'नि प्राइभेटनो बिनानावनि प्राइभेटनो बेफोरबायदि लिरनानै हरग्राफ्रा बे फेक एकाउन्ट खुलिनो फरायसा आफादावनो दंजोबो दुनियानि जोबथा मानसि लेथ्रा गाज्रिफ्रा बै समावबो लेथ्रा गियानमोन दाबो गियानखौ बेफोरबायदिखौ सोबाय थानानै जेबो लाब गैयालै खुला बाथ्रा माब्लाबा दुखु नाङो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय नायनानै लानि माखासे मोननै क्लिप्स मोनफैदों बे भिडिअआव एवारनेस प्रग्रामनि नामावहाय माबा बाथ्रा बुंनाय खोनासंना लाग्रोनि আপনার কারণে আচ্ছা বুঝা বলা কিন্তু কোন না পাইছে এটা কোন কথা না তাই এটা আপনি বলে চলে না আরে গাড়ি পড়ে গই না মানে কোন না লাগছে তো হেপি এটা আমি বুঝা এটা আমি যদি ইউপি হয়তো আপনি বুঝে बीजेपी हो कांग्रेस हो बीजेपी हो यूपी हो की हो আমার কোন না আপনি কি বুঝলেন বড় জাতির ছাত্র আপনি কি করিল বড় জাতির ছাত্র আমি সোমা ছাত্র কি করিল ইমান ওরা যত কি bisa laku serola patut buat belakang এটা kamu tuh hak না
এটোই বুজা কথা কাৰণ আমাৰ ৰাইজে বুজি পাব লাগিব কি কাৰণে আমি সাধাৰণ আমাৰ মানে কি কথা পাবো আপনি বিবিয়া আপনি সবাই মানে জানবার কাছে বেশি করতে এবারে কত লাইফে আপনি কিভাবে করে পাবেন লাইফে কিভাবে করে পাবেন লাইফে কিভাবে করে আপনি কি গভর্নমেন্ট প্রজেক্ট কি কাজ আছে গভর্নমেন্ট প্রজেক্ট কি কাজ আছে আপনি যে ভোট দিব বিবিকে ভোট দিব তো কোবলা না কিন্তু বিবিকে ভোট দিব কারণে আপনি সাহস বা আপনি এইখিনি সুবিধা কি কারণে পাইছে ৰাইজৰ কাম কি আনিছিল আচ্ছা আপোনাৰ আসুৰক কথা মানুহ কৰা হয় আপোনাৰ কথা আমি শুনিব নাই আচ্ছা কি কমেন্ট চাও আমি এই কৰি আপোনাক আৰু অলপতে আমাৰ জন্য বৰাই খুব বেয়া লাগে কাৰণ কিছু কথা কৈছে আপোনাক সব আপোনালোকে যিখন বেছি কৰিলে এইটো বড় কথা হ'ব না বড় কথা কথা আজি কথা হ'ব যিটো দেখিছে না আপোনালোকে কথা কিন্তু বড় যিখিনি কাৰোবাৰ এটা আঘাত বিভাগৰ যিটো কথা ক'ব লাগিছিল সেটা কথা ক'ব নাই যিহেতু আজি এই সভাখনত অকল এটা নহয় আজি যিহেতু সময়টো যিহেতুকে ইলেকশ্যন হ'ব এই সময়ছোৱা বিভিন্ন তিনি ক্ষেত্ৰত মই ক'ব বিচাৰোঁ আপোনালোকে যে কয় আমি আমি